खुलुमबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय। बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं गरायबारियाव। गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिया आबाद मावनानै जायो आरो माइ आबादनि अनगायैबो आथिखालाव बर' हारिया गोबां बायदिसिना मैगं थाइगं आबाद खालामनानै बिथांमोना गावनि जिउ राहाखौ दाना लादों। बे समाव दङ आङो बिथां आबादारि 2 नं गरायबारियाव बिथाङा गोबां रोखोमनि मैगं थाइगं फोनानै बिथाङा गावनि जिउ राहाखौ दाना लानो हादों। बे समाव आं आबादारि बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। खुलुमबाय, आंनि नामा भरत बर', 2 नं गरायबारिनि। जों माइ आबादबो मावो, ओरैनो गोरान आबाद टमेट' जेरै फान्थाव, बानलु, अनेक स्ट्रबेरी बिदि मावो। दा आं दा नैयाव टमेट' गायदों। जाय टमेट'आव आं मोनसे आसा खालायदों, निस्सय 1.5 बिगा दङ बे प्लटआव। आं आसा खालामदो हमना ला 1.5 बिगा हायाव 2 लाखसो फैसा फैगोन निस्सय। माइ आबाद मावनायनि लोगोसे गोरान बिदि खेथिखौबो टमेट'फोरखौबो मावोबा जों एसे माबा मोनो आरो हां मोनो। जाय माइखौल' सोलिनानै जों थांना थानो हाया, बेखायनो दसे एसे मावो आरो। जिहेथु जों मावनानै जाखानांगोन, बेखाय दा टमेट' दा नुदों नोंसोरो, बे टमेट'आव निस्सय आं 2 लाख थाखा फैसा लानो हागोन बेबायदि। टमेट'नि अनगायैबो आरो मा आबाद खालामगोन? ओरैनोथ' मोनसेबो गारा, एसे मावनाय जायो। जेरै दा फान्थाव दङ नैहाय बिगासे, एसेबाबो फैगोन। 1 लाख थाखा फैयाबाबो 70-80 हाजार थाखाखौ मोनगोन बेबायदि। जेरै बानलु एसे खनासे मावो सोलिनायनि थाखाय बिदि। आलु एसे मावदों बेखौबो गासैखौबो। बेसर सिन्थाय मावो एसे जानायनि थाखाय, खोब बिजनेसनि थाखाय नङाबाबो आरो। माबोरै थुलुंगा मोननाय बेबायदि आबाद खालामनायखौ? थुलुंगाखौथ' थिग बेबायदि अयन' गुबुननिफ्राय लानाय जायाखै। जों बिदिनो आइ आफामोनाबो मावखायोमोन, आबौमोनाबो मावोमोन। बिदिनो लोगोसे माखासेखौबो नुबाय। बेखाय एसे एला जिहेथु लेखा फरा गैखाया, सोलोंनांगोन बे हिसाबैनो मावबाय आरो। दिनै जाखिनिखौ मावो हायोबो आरो आं एसे आंनि नांगौ बायदिखौ खोब गुवारै मावनो हाया आङो, थाखा फैसानि बिदि बोलो गैया। दा बेबायदि हा हुबो गैया। आं बे हाखौ दा डेभेलपमेन्ट मोनसे स्कुलखौ सालायनायनि थाखाय, बे हाइ स्कुलखौ सालायनायनि थाखाय बिथांमोननिफ्रायनो लिस्टआव लानानै मावदों आरो। 1.5 बिगा नोंथाङा फान्थाव आबाद खालामनायाव बेसेबांसो खरसा थांखो दासिमालाय? 1.5 बिगा बे फान्थाव बिलाथि मेनलि आरो बेहाय आंनाव नायबोलियाव 40 हाजारसोनि खरसा थांदो आरो लेबार बायदिसिनाफोरखौ लानानै। दा एसे थाङा नङा थांबावगोन, मेडिसिन बायदिसिनाफोर दङ, बेफोरखौ माइसा दांनाय दङ। बेखायनो थांगोन आरो। हमना ला बे 1.5 बिगा हायाव 40-45 हाजार आंनाव आखाइनि थांग्रोखायो। बेखिनिखौ आं सान्दों देग्लायनि दाम हिसाबै, दंफांखौ नायनाय हिसाबै, ओरैनो खसर आवगायबो एसे गायखायो नालाय, बोसोरै गायबाय थानाय हिसाबै आंनाव बे 1.5 बिगा हायाव खोब गैथ्राबाबो आं 2 लाखखौ दोनदों आरो। बायनसेस माबा मोनसे दामफोराव माबा मोनसे जायोबा, माने आग पिस जायोबा, होमबाबो 1.5 लाख थाखाया आंनाव फैनांगौ होननानै आंहा मोनसे मिजिं थिनाय दङ आरो बेबायदि। बे समाव फान्थाव आबादबो खालामनाय नुदों। औ, फान्थाव बेसेबां? बेहाय आं खोब रानिं फाननो मोनाखै, माने रानिं जाना दं आरो दासो। हमना ला आं मास मोनसेसो जाहैबाय। टटेल ओरैनो खोब फानथारदोंबाबो 16-17 कुइन्टेलसोल' माल ओंखारदों आरो। माने दा नै माग माससिम, जानुवारिसिम फानजाहैगोन आं। निस्सय दङ आरो बेयावबो मोनसे आसा दङ। गांसेखौ 1 लाख थाखाखौ मोनाबाबो 80-90 हाजार थाखाखौ मोननो हागोन होननानै। बेसेबांसो खरसा खालामो? बेहाय थांदों हमना ला बेहाय 25-26 हाजारसो खरसा जादों लेबारफोरखौ लानानै। गोबोर सोबोर बायनाय हिसाबै जों न'नि मोसौ गोबोरा माबा मेकआप खालायजोबनो हाया, बेखायनो जों बायना लाबोनाय जायो आरो। बेखाय खरसा एसे जायो आरो। जों गैद्राय नङा, माने खोब जोंनियाव बेबायदि उपजुगि हा गैया। गैयिनि बेलायाव माने एसे एला मावनाय दङ। बेखिनि एरियाखौ आंनो बे लिस्टआव लाबाय थानानै गुवारै मावसिननाय जायो आरो बोसोरै। बेनि जोलैफोरखौ माहानिफ्राय लाबोनाय जायोना गावनो?
बेखौ जों माने फान्थावखौ अबेबा समाव गावनो जोलै जादखौ बासिनानै दोननानै गायनाय जायो। मालाबा समाव हास्लाबाबा बायना लाबोनाय जायो। फ्राय बेंसिमारियावनो लायो आरो जों उदालगुरि एरियायावनो बेंसिमारियाव लायो आरो दा दै टमेट' फाननाया आंनि फाननाया बांसिन उदालगुरियावनो मार्केटआ जायो। माने बिलाहि फान्थावफोरा उदालगुरियावनो जायो। बेनि अनगायै रेट एसे मोजां मोनोबा गावसोर बियोबा बेंसिमारियाव होनाय जायो आरो दा निसय टमेट'आ आंनाव गारि गंसे ओंखारबाय रेटआ एसे मोजां खेनसेनो थिखोना लांफैगोन थिग बेबायदियाव माबायाव बेंसिमारियाव हरनाय जायो आरो जायफोरा सुबिदा दङ बिथांमोना माइ आबादखौल' मावनानै जुदि जना थायोबा बिथांनि थांना थानायनि राहा माने खेथियग हिसाबै खोब गोरा आरो बिदि जुदि बिगासे बिगानै जुदि बिलाहि एसे गायोबा आलु बिगानैसो गायोबा फान्थाव आधा बिगा बा बिगासे गायोबा निस्सय बे न'खरा ग्रोम ग्रोम मोजाङै आलो गोजोनै सोलिलांनो हायो होननानै आं सानना लायो आरो माने माइ आबादनि सायाव जुदि आखायाव 2-3 लाख थाखाखौ जुदि बोसोराव जोंफोरबायदि फिसा फरियालनि न'खरा जुदि बुथुमना लानो हायो निस्सय राहा मोनसे फैगोन होननानै आसा खालायो आरो आंनि साननाय आरो जों बेबायदि हिसाबै माने बे खोथाखौ दिनै आं बुंनाय हिसाबै माने आं मावनानै मोननायखाय बे खोथाखौ बुंदों आरो बिथांमोना गाज्रि दासान जाहाथे जायफोरा माने हा हु दङ मावनांगोन आं सानो लेखा फरायनो लोगोआव खोथा गैया जाम्बानि लोगोआव खोथा गैया हानाय सम मोनसे माने गावनि सम बरननो हानाय समहालागै बेफोर आबादखौ जुदि मावनानै सोलोंनानै बा रोंनानै थाखायोबा जथेस्थ' हुखि जागोन होननानै आं सानना लायो आरो बेखाय आं होनोबो खायफा मानसिखौ सोङो आंनाव माने बिदि अनुमति लायो माने नोंथाङा मा मा मावदों ओरैबायदि मावदों दहाय सासे फैदोंमोन आंनाव बिलाहि नायनो होननानै आदै आं नोंनि बिलाहिखौ नायगौमोन होननानै नायजायो ओमफ्राय मानो होनबाय आं एसे मावदोंमोन आंनाव बिदि बेराम जादों होननानै माबायदि जादों होननानै बे बुंबाय आरो नैहाय बिलाइयाव आंनाव सेवलांदों होननानै बियो ब्लाइट होनना बुंदों आं ओमफ्राय जाय ब्लाइटनिखौ लायो आङो 50% अर्गेनिकखौनो मावनाय जायो दै 100% नङाबाबो 50%खौ मावनाय जायो आं होनदों आंनाव मेडिसिन मोनसे दङ जाय मेडिसिनानो माबानिफ्राय फैगोन बियो मा होनना बुङो हायद्राबादनिफ्राय फैगोन बेयो नव भारत कम्पानि बिथांमोननि बे मेडिसिनखौ होयोबा बे बेमारा खेनसे होबानो गागोन आरो नेक्स्ट टाइम खेनसे होबावदो हामगोन होनना बुंदों आरो आं थैया आरो बियो नाथाय बिलाथिया मोनसेल' दुखुनांथाव आरो गिथाव बाथाव माने आंथ' होनो बे बेरामखौ केन्सार होनना बुङो देखायनो हायोमोन आंनाव फांसे फांनै दङ बे दंफांखौ नुयो बे दंफाङा जायोबाथाय बे थांखाया केन्सारानो आरो बेयो एक्सट्रा बिफां रज'यो नामा एक्सट्रा माने थैखायो आरो दंफाङा राननानै थैयो बेखौ मेडिसिन होबाबो लाखिनो हाया होननानै आं साननाय दङ आरो नंखागौबो बे हाया रावबो हाया जों ओरैनो खसर साफा सानै खेथियगफोरजों रायलायनाय जायो बेखायनो जों सानो आरो बे बेरामा मा होनबा केन्सार होननांसिगोन बेखौ होननानै बिदि बुङो आरो जों सावरायलायो आरो दासिमहालागै नोंथाङा आबाद मावनानै बेसेबां जौगानाय फैदों होननानै गावखौनो सानो आंथ' दुखुनांथाव जथेस्थ' दुखुनांथाव माने आंनाव माने बेक्तिगत हिसाबै माने हा हु आरजिनानै बेबायदि लानो हायाखै दैबानानि जाहोनावनो आं कामरुप नलबारिसोमोन बेहायबो बिमा बिफाजों जों बिदा फंबाय साबबामोन बिदिनो बेलेग जानानै हा हु एसे बायना लाबायमोन माने गैयाबाबो 30-35 बिगासो हा बायना लादोंमोन दुरभाग्य आं 2006आवनो फराव दैबानाया धंस' खालामना गालांखादों आंखौ गालांनायनि उनाव आंखौ नै बे उदालगुरि जिल्लायाव आंनिनो बिदा सासे दंमोन बिथाङा आंखौ लाबोनानै बेहाय उदालगुरियाव जायगा होफैदों दा बिदानिनो हा होनबा भुल गैया गासैबो आदानि हा नाथाय नै गोरान आबाद मावनाया आं लिस्टआव लानानै मावो आरो बे हाइ स्कुल डेभेलपमेन्ट एरियानिफ्राय लानानै मावो आरो आं बोसोराव खोब बांद्रायबो होना आङो बिगायाव 1600 करि होयो आरो दा बिथांमोननो आं जथेस्थ' गावखौनो गाव गसंनानै थानो हादों माने खोब खाखुमथि आरजिनो हायाखैबाबो निस्सय आंहा बैबायदि हालाद जायामोनबा जागौमोन होनना सानना लायो आरो आं दाबो एसे माबायाव आलो गोजोनै सोलिना दङ आरो आं माने खुखि आं गावखौनो गाव गोजोननाय मोननाय दङ आरो खेथि मावनानै सोलिनानै माइ लोगोसे मावखांनायनि उनाव गोरान आबादखौबो मावो आरो आं
नंगौ बिथाङा आबादारिफोरनि मोनसे थुलुंगा बिथाङा गावनि निजा हा गैयाब्लाबो बा रेन्टआव लानानै बिथाङा आबाद खालामदों बिथाङा बायदिसिना गोबां मैगं थाइगंखौ बिथाङा थिखांनो हादों आरो जायनि जाहोनाव बिथांनि मैगं थाइगङा मार्केटाव एभेलेबल जायो थ' बेखौनो खावलायगोन जे गोबां जोंनि गेजेराव बेबायदि हा गोग्लैसोनानै थानाय दङ जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिया बैफोर हाखौ ओरैनो गारनानै दोनो जायनि जाहोनाव बिथांमोना आबाद खालामनो रोङा आरो गोबां सुबुंफोरा बिथांनिफ्राय आबाद खालामनायखौ नायफैनानै गावनि हायाव बा आबाद खालामनायाव एप्लाइ खालामहैयो बिथांनिफ्राय गोबां बिहोमा मोनदों गोबां आबादारिफोरा आं बेखौनो खावलायगोन जे गोबां बर' हारिनि गेजेराव हा गोग्लैनानै थानाय सुबुंफोरा जाहाथे बे हाखौ आबाद खालामो आरो गोजौ फारसे आवगायलांनो हायो डिजिटेल निउसनिफ्राय आं करिना बर' गोजोन्थों खुलुमबाय क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन